BPMनि सा 70निबो बारा मददगिरिफ्रा BPFखौ नागारना UPL दलाव जगदान जादों। थारैनो BPF दोलोआ जोबस्रांलांनायनि लामायाव नामा? सानफा एफा BPFखौ नागारना UPL दलाव जगदान जानाया BPFनि थाखाय गिदिर खहा। फिन आरोबाव BPFखौ नागारना BPFनि सा 70निबो बारा मददगिरिफ्रा दिनै UPL दलाव जगदान जादों। नंगौ, चिरां जिल्ला लाइमुथि प्राइमारियाव सा 70निबो बारा BPFनि मददगिरिफ्रा UPL दोलोनि मावनो लानाय थांखि बिथांखि आरो खामानिखौ मोजां मोननानै दिनै लाइमुथि प्राइमारियाव एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव BPFनि 70निबो बारा मददगिरिफ्रा UPL दोलोआव जगदान जादों। बिसायख'थिया जानो बारा सम गैला, अब्लाबो BPFनि गोबां सुबुंफोरानो BPFखौ नागारनानै UPL दोलोआव लोब लोब जगदान जानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो बिटिआर सरकारनि सोलायनायखौ रायजो राजाफ्रा लुबैदों आरो UPL सरकारखौनो अनसायदों। बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' दैदेननाय UPL सरकारनि गोजोन आरो खौसेथि लाबोनायखौ थारैनो रायजो राजाफ्रा गोजोनदों। बेनिखायनो BPFखौ नागारनानै लोब लोब रायजो राजाफ्रा UPL दोलोआव जगदान जाबाय थानायनिफ्राय जों रोखा फोरमान मोननो हायोदि फैगौ मे दाननि 7 खालाराव जानो गोनां 1 नं क'क्राझार लोकसभा बिसायख'थियाव जथाय दोलो एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारीया देरहासार जागोन होनना जितु जोंनि ओनसोलाव मोनसे आन्दलननि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों दंबोयोमोन। लाइमुथि होननानै बुङोब्ला एसे सिगां जोंना जोंनि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथाङा मख'लांबाय। लाइमुथिनि सेंग्रा होननाय लोगो लोगो हाइवे बारनानै बहाय खामानिबो मावहैनो हाया, सोरनावबा थाहैनो हाया। सोरबा फिसाजो बिलाइ हरोब्लाबो फिसाजोनाव आलासि जाहैग्राफोरखौनो आइजें लाग्रा बा हाथियार दैग्रानि होननानै सन्देह खालामनानै पुलिसजों बेंथा जानाय, थानायाव सोजानानै टर्चार खालामजानाय, गावजों गावनो गोबां बेले बेजे बेफोर घटनाया जानानै थांबाय। आं बेखौ गोसोखांनो सानला आरो जोंहा मानाव गेदेर बिजाथि बिथाङा गिबियैनो बेखौ फोरमायना होलांखाबाय। दा आङो बुंनो साननाया जोंनि BPFनि मानाव गेदेर आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बसुमतारीमोन बायदिनि भुल सिद्धान्तआवनो जोङो जोंनि हारिनिफ्राय जोंनि ओनसोलनिफ्राय लकसभायाव दिल्लीयाव जोंनि जानानै खोथा बुंनो हानाय जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौ दिल्ली BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा आरो नोंथांमोननि दोलोखौ जेबो खामानि मावनो हायाखै बेफोरबायदि बुंबाय थायो। मा बुंगोन बेनि सायाव? बियो जादों केवल हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारिमोन बायदिनि भुल सिद्धान्तनि थाखाय। सासे अजनजाति मानसिनो भुवा एसटि सार्टिफिकेट होनानै जोङो 10 बोसोर एमपिखौ जोंनिफ्राय खोमाना लानो गोनां जादों। बिथांनो एसटि सार्टिफिकेटखौ सोर होआ आरो सोरनि समाव जायामोन बेखौ थन्न थन्न नोंथांमोनहा मिथिनानै लानाया मोजां। बिथांनो सरनिया नबसरनिया बिथांनो जाय मानसिया एसटि नंखाथारा बिथांनो एसटि सार्टिफिकेट होनानै जोंनि बर'नि गांनाय उखैनाय जोंनि बुंनो थानाय बाथ्राफोरखौ दिल्लीयाव खुगा मुथैग्रा बिथांमोनहा 10 बोसोर जों एमपिखौ खोमानांबाय। जोङो मा बुंनो सानदोंमोन बेखौनो बाद हो। जोंनि हेंथायै जोंनि एगेन्स्टै नब कुमार सरनिया बिथाङा अबर' जानानै बर'नि हेंथायै 10 बोसोर जोंनि बागै गाज्रि बुंनानै दिल्लीयाव जोंनि इमेजखौ मोनसे गाज्रि खालामनो थाखाय बिथाङा सेस्था खालामबोबाय थादों। नाथाय दिनै बे रोखा जाबाय जे नब सरनिया बिथाङा एसटि नङा आरो गोबाव समनि उनावहाय जोङो दिनै जोंनि जायगानिफ्रायनो चिरां जिल्लानिफ्रायनो सासे एमपिखौ जों मोननो थांगासिनो दङ। बिथाङा माखासे डेभेलपमेन्टेल खामानिखौ बुंलांखाजोब्बाय।
दा मोनसे खोथाखौ फोरमायलांनो सानदों BPMनि मोन्थोरा जाहैबाय डिभाइड एन्ड रुल जायखौ ब्रिटिशफोरासो बाहायोमोन नङा होमबा खोनाफेरबाय जोंनि सेंग्राफोरा माने गमामायैनो खोनानांगौ इयुथफोरा जे डिभाइड एन्ड रुल सोखावनानै दोन आरो राज खालाम जोंनि बर'जों बर'नो जोंखौ सोखावनानै दोनबाय थानानै बिथांमोना राज खालामनो खुंथाय गोहोआव थाबाय थानो रां आरजिबाय थानो बायदिसिना गाव गावनि बेक्तिगत लाबालाब लाबाय थानो बिथांमोना सेस्था खालामबाय थादों डिभाइड एन्ड रुलखौ बाहायदों बर'नि गेजेरावनो बर'आ खावसे खावसेखा होननाय मोनसे नेरेटिभ चिन्ताधारा जोंनि गेजेराव फैबाय लाबोदों नंगौना नङा जोंनि दोलोनि मानसि रायजो राजानो रायलायो जेला जेला बुजाय खनसे फैयो ओइ बर'आलाय खावसे खावसेखा रायलाया होमबा ना बर'आ खावसे खावसेखा बै लाइन मोनसेयावबो बे खावसे खावसेयानो जागोन काजलगावआवबो खावसे खावसेयानो रुनिकाटायावबो बर'फ्रा खावसे खावसे गासैबो ओरै खावसे ओरै खावसे बे खावसे खावसे खालामनानै गाव गावनि गेजेरावहाय बिदा फंबायजों गामिजों गामि एरियाजों एरिया सोखावलायनानै बिथांमोना राज खालामबाय थानो लुबैदों दा दिनै प्रमद बर' बिथां फैखांनायनि उनावहाय बे डिभाइड एन्ड रुल सोखाव आरो खुंथाय गोहोआव थाबाय था एबा सासन खालामखौ जोङो ज्राब गारनानै जों माखौ मोन्थोर खालामदों इउपिपिएल बिथाङा जोंनि प्रमद बर' बिथाङा इउनाइट एन्ड रुल खौसे जा आरो गावखौनो गाव सासन खालामनानै दा खौसे जा होननाय लोगो लोगो जोंनि गेजेराव शान्ति फैबाय सोरबा साहा खोला बुंलायनाय गैला जोंहा बावैसो दान मोननैसो सिगां चन्द्रन ब्रह्म बिथाङाबो बिथांखौ बांसिन भट लानानै जा देरहाहोनांगौ देरहाहोनो हागोन हाया रायज्लायजादोंमोन जाय मोनसे ओनसोलनिफ्राय बेसेबां भट हरनो हागोन बेफोरनि सायावसो जोंहा मानसिफोरा निर्धार जासिगोन दा जोङो मेन इस्युखौ आं माखासे बुंबावगोन जिहेतु बिथाङा बुंलांखाबाय सोलोंथाइ इडुकेसन मेगन दंब्लाबो सोलोंथाइ गैयाबा खाना खोमा दंब्लाबो सोलोंथाइ गैयाबा बेंगा खुगा दंब्लाबो सोलोंथाइ गैयाबा जों बुबा जायो गोबां जारिमिनारि जाथाय जालांबाय गोबां परिबेस फैबाय जोंनि गेजेराव जाउनाव जोंनि माखासे आदै मादै आबौमोनहा सोलोंथाइखौ लाबोनो हायाखैसै बे मोनसे परिबेसजों जों दङमोन नाथाय दिनै जोंहा शान्ति फैबाय नोंथांमोनहा गोजौ सोलोंथाइखौ लानो हायाखै मालाय मा जानो नोंथांमोननि फिसाफोरा लानांगोन गाव गावनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ होनो गोसो दंना गैया रायज्लायजांदोंमोन जौगालांनाय मुलुगजों खारफा होलांनो गोसो दंना गैया ना खुन्दुं जायखौ माने आथिं फोलावबा बोरैबा आसुगुरा नांफ्लांबाथाय मुसारिया फ्राद थाङो बेबायदिनो मुसारि राननाया बिदि नंगौना नङामोन आथिङा फोलावफ्लांनानै आसुगुर हानो बावदोंबा बे आसुगुरा नांजायो लोगो लोगो बेफोरबायदि सुथा कम्बल खुन्दुं दहाय बिथाङा लांदों मुथानै खुन्दुं जाहैदों बेजों रुमालसो दानांगौना दख'नासो दानांगौ दा बेफोर परिबेसा जोंनाव गैला शान्ति फैबाय आरो आं मोनसे बिथांखिनि बागै नोंथांमोननो मिथिहोलांबावनो लुबैदों गियान सोरां बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों जायफोरनि न'खरा गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000388822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन